लोगोफोर जों दायो बेरायगासिनो दङ खैराबारि टाउननिफ्राय माने खोला मोनसे गामिथिं हाबगासिनो दङ नै बेथिं थांगासिनो जोङो दायो उनाव ग्रोब लोगो मोनसिगोन। खैराबारि टाउननिफ्राय फैयै बेराद गोजाननिफ्राय जों गामि एसे दुब्लि गेजेराव हाबनानै दङ। दुब्लि गेजेर मोनदों जों खारगासिनो दा लोगोफोरा खानसे सिगां मोनहैबाय जों ओमफ्राय मा बुंबावनो मा मोजांबा खबरफोरा एन्ड गासैबो लोगो नोंथांमोन बेरायनाय समाव सानफ्रोमबो मास्क इउज खालाम ओमफ्राय डिस्टेन्स मेनटेन खालाम। जों नै बेसेबां गोजान गोजान डिस्टेन्सआव थाबायदो बिथाङा जाबाय मदन बर'। No! God, please, no! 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 Oh sorry, title mistake जादों मदन नार्जारी। Oh my God! Wow! कमप्लिमेन्ट लानोसै मिस्टार बोरै मोनदों थाबायनानै आरो एकदम थाबायनो हागला जादों जादों दायो जिरायनो लुबैदों एसे बहाबाफोर जिरायनो मोननायबा हामगौमोन। आदसा ओमफ्राय जायगाखौ बोरै नांदों? जायगायाथ' माने बुंनो गोनां गैया आरोना एनका मोजां जायगा माने जायफोरनिखि फैनो गोसो जायोना फैबा माने थांनो बागोन आरोना बेयावहाय बैयाव हाखर दोङो नै मथा मथि बेयाव 30-40 हाखर दङ आरोना बेयाव। सेसना गिदिरानो 3 बिगा 4 बिगा जागोन आरोना। बोलिनाबो मोनो बेयाव। जों दसे दायो रेस्ट लादोंमोन स' जेबो नङा जों दायो थांगासिनो दङ गोदान गामि हाबनोसै सेल्फि लानो नागिरदोंमोन नाथाय भिडिअ जाबाय बेनिखाय डायलग होनाय जाबाय। गाइस जों नै मोनफैलायबाय रङाजुलि बारबाय ओमफ्राय जों दायो मा गामि हाबसिगोनलै मा गामि हाबगोन? सिमलिबारि। आदसा जों सिमलिबारि हाबसिगोन दायो थांगासिनो दं एकदम वाकिं खालामगासिनो दं। जोङो नैबे गामियाव लास्ट बेरायबाय ओमफ्राय जों दा रिटार्न जाबाय थांसै लासै जोङो न'खरसेल' हाबदों दै लोंनो ओमफ्राय जों आलायसै आंनि न'आव
बिथां सासेनानै दै ओमफ्राय दै लोंनो जादो माखौ मोनो Ini Zahuri. Kamu goreng kamu. जों नै आरो ओंखारबोलायबाय ओमफ्राय मोनाबाय नालाय केमेरानि भेलुआ गैला बारा केमेरा भेलु खम जाबाय दै दा सहैनाय मानि जागोन ना जाला गेरेन्टि गैला फाइनालि दुगैखांबाय दुगैनाय फ्रेस जाबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय बेखिनियावनो दिनैनि बे भिडिअआ जोबबाय बाय बाय